रन्जन दैमारिया बर'नि सासे नेता सोरबा मानियो सोरबा मानिया बे आलादा खोथा खिन्थु रन्जन दैमारिया बर'नि सासे नेता बेखौ जों बयबो मानियो मानिनांगोन मानिनाया मोजां दा बे नेताया जेल जादों बिथांखौ लाइफ सेन्टेन्स होदों बिथांनि लाइफ सेन्टेन्सनि पिरियडआ टाइमा जोब्बाय हिसाबै बिथाङा जेलनिफ्राय गबोनांगौ बेनो जोङो बयबो नेगासिनो दंमोन लुबैदोंमोन खिन्थु आनफर्चुनेटलि गभर्नमेन्टआ बिथांखौ मोनोब्ला आरोबाव बांसिन हेरेसमेन्ट होनो उद्देश्य लानानै दिनै आरो माखासे नंबां जाबां केस बसायनानै बिथांखौ सोनानै दोनफिनदों जोङो बर' हारिया जयैनो नों जिखि पार्टियाव थाया मानो नों जिखि मावा मानो जयैनो बयबो अपिनियन क्रिएट खालामनांगौ जे रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय थाबैनो उदां खालामनांगौ आरो बे खेत्रआव नों जिखि पार्टियाव थाया मानो एनडिएफबि कमिउनिटि बिथांमोननि दैदेनगिरि नोङो नेता जानो हागौ नोङो दासिमबो अबावबा नेता जायाखै जानो हागौ सोरबा राजनितिक दलाव दङ जानो हागौ सोरबा राजनितिक दलाव हाबाखैबो जानो हागौ बिथांमोनहा दिनै ज' जानानै गावसिनि नेता रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय बहननायनि जिखुनु आदब खायदा आरो हाबाफारि बिथांमोना लानांगौ थांनाय इलेक्सनाव न'खर न'खर साख्रि होगोन होननानै बुंदोंमोन गोबां कमिटमेन्ट होदों सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000 होगोन होननानै बुंदों हा गैयैफोरनो हा राननानै होगोन होननानै बुंदों ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि हाखौबो अनाथ ट्राइबेलफ्राबो बायनो फाननो हागोन होननानै बुंदों न'खर न'खर साख्रि होगोन होननाया जोबोद मोजां खोथामोन आरो बेनि थाखायनो बयबो गावनि फिसाफोरखौ साख्रि मोनगोन साननानै भट होनानै बिथांमोनखौ दिनै सरकार दाहोदों खिन्थु 2020निफ्राय 2022 दिनै जोबनोसै बिथांमोना दासिमबो 4 ग्रेड साख्रि सासेनोबो होनो हायाखै दुखुनांथाव खोथा बेसो आरो जों जेसेबां मिथिगौ तथ्य हिसाबै आसाम गभर्नमेन्टआ 4 ग्रेड 3 ग्रेड गासिबो साख्रिखौ सेन्ट्रेलाइज आसाम गभर्नमेन्टआ होसिगोन होननानै 2021 सनावनो पार्सनेल डिपार्टमेन्टनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्टनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनो मोनसे मेसेज हरदों नट हरदों जे बिटिसिआव जेसेबां 4 ग्रेड 3 ग्रेड साख्रि दङ बेनि डिटेल्सखौ हरनांगौ आसाम गभर्नमेन्टआ एपइन्टमेन्टनि थाखाय सेन्ट्रेलाइज सिलेक्सन खालामगोन होननानै बेखौ हरखादों आरो बे हिसाबै बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्टनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनो लिरहरदों आरो प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिटिसिआ गासैबो डिपार्टमेन्टनि हेडफोरनिफ्राय डिटेलखौ लानानै आसाम गभर्नमेन्टआव हरखाबाय आरो बे हिसाबैनो आसाम गभर्नमेन्टआ दा दाख्लै क'क्राझाराव आरो बेनि उनाव क'क्राझाराव बहाबा इन्टारभिउबो लिंबाय दा बेखौ नुनानै जोङो बयबो मिथिबाय जे बिटिसि सरकारहा 4 ग्रेड 3 ग्रेड साख्रि होनायनि क्षमताखौबो फोजोबनानै लाबाय आसाम गभर्नमेन्टआ बेखौ लांफिनबाय अब्ला दिनै इउपिपिएलनि नेताफ्रा दाखालि आं बुंनायनि उनावहाय रनजित बसुमतारी बिथाङा उत्तर होदों जे अक्ट'बर नभेम्बरनि गेजेरावनो 2100 जन 1100 जन साख्रि बिथांमोना होगोन आरो गरसेबो फैसा होनाङा बिब्दि बुंदों दा जोङो नेगासिनो दङ गाबोननि उनावनो अक्ट'बर गोग्लैगोन बिथांमोना दासिमबो एडभार्टाइजमेन्ट होनायखौ जों नुवाखै इन्टारभिउ जागोन होननानै जों आसा खालामो आरो बेनि थाखाय मोनसे सिलेक्सन बर्ड सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डखौ बिथांमोना डिजल्भ खालामबाय आरो सेन्ट्रेल रिक्रुटमेन्ट बर्ड दाबाय होननानै जों मिथिगौ खिन्थु आनफर्चुनेटलि खुनु बर्ड एबा कमिसननि चेयारमेना वार्किं अफिसारा जाया जिखुनु बर्ड जिखुनु कमिसननि चेयारमेनफ्रा जायो बायह्रानि नन वार्किं नन अफिसियेल मानसियासो जायो खिन्थु दुखुनांथाव खोथाया जाहैबाय बिथांमोन दानाय सेन्ट्रेल रिक्रुटमेन्ट बर्डनि चेयारमेना बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिसो आरो सेक्रेटारिफ्रासो मेम्बार
बेवहाय खुनु पाब्लिक गैया इभेन इलेक्टेड मेम्बारफ्राबो मेम्बारानो नङा अब्ला साख्रिखौ सोर सिलेक्ट खालामगोन अफिसारफ्रासो प्रिन्सिपाल सेक्रेटारिया आरो बे बिटिसिनि सेक्रेटारिफ्रासो सिलेक्सन जायोब्लाबो इन्टारभिउ जायोब्लाबो बिथांमोनासो सिलेक्ट खालामगोन आरो बे रुल्सआवनो लिरना दङनो बिटिसिआव ट्राइबेलफ्रा साख्रिखौ मोनगोन आसामनि बायदि 10%ल' नोंथांमोनहा रिपर्टार दानि इउपिपिएलनि नेताफोरनाव नोंथांमोनहा सों बे खोथाया नंगौना नङा माबानि सेन्ट्रेल रिक्रुटमेन्ट बर्डनि रुल्सआव ट्राइबेलफोरनो बिटिसिआव 10%ल' साख्रि होनाय जागोन होननाय खोथाखौ बिथांमोनहा बोरै मानिनानै लाखो मेगा लेन्ड मेला बेनि दारै बिथांमोनहा मा खालामनो नागिरदों मिन्थिया बिथांनि स्टेटमेन्टखौ आं खोनासंबाय जुदि सोरबा सरकारि हा दङ सरकारि हाखौ नियादि खालामनायनि जुदि बेबस्था खालामो थाखा फैसा गैयिनि थाखाय सोरबा गावनि बिमा बिफाया थैनानै थांबाय फिसालाया गावनि नामाव नामजारि खालामनानै लानो हायाखै बेखौ बिना फैसायै नामजारि खालामनानै होनो बे मेलाखौ जुदि खालामदों अब्ला जोबोद मोजां हाग्रायाव हाबनाय जोंनि हा गैयै आदिबासि मानसिफोर बर' मानसिफोर राजबंसि मानसिफोर नेपालि मानसिफोर बिथांमोननो आयेनगत भाबै 2006 सननि भारतनि जि हाग्रानि हाखौ फरेस्ट ट्राइबेल आरो फरेस्ट डिलार्सफोरनो होनायनि जि आयेन बानायदों बिनि आधाराव जुदि होयो बिनि थाखाय जुदि मेला बानायदों जोबोद मोजां खिन्थु जों खोनानाय बायदि एखमब्ला थाखा फैसा लानानै बबेबा हाखौ सोरनोबा होनाय आरो ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि आयेन आसाम गभर्नमेन्टनि हानि सायाव जि आयेन दङ बेफोरखौ मोजाङै सालिजारि खालायाब्लानो सोरबा अफिसारजों सोरबा जोंनि मोजां सिन्था खालायै मानसिफोरनि गियानजों जुदि खामानि मावो अब्ला जोङो गल जागोन